दखाननि जुमाय बथलखौ बुख्रुमनानै फैबाय मोजाङानो जाबाय नाथाय दा गंनै बथलखौ लाखुमानायासो जादों नोंसोरा मानो नोंसोरो क्लिअपेट्रानि दखाननिफ्राय गंनै बथल लाबोनांगौ जाखो दा क्लिअपेट्राया बे बथल गंनैखौनो नागिरगासिनो दङनो बाल्ला मेडाम जौ बथला बाहेरनिखाय आरो दाम गोसानिखाय जोङो थानो हाथारिलाय लाबोनाय जादों मेडाम मेडाम होनलायदों बाला मेडाम होनजालायबा माबा गावखौनो स्टेन्डार्ड मोनना लालायथाय रखला आसा बेफोरखौ बाद हो नोंसोरलाय जौ बथलखौलाय बहा सोखुमानानै लाया नोंसोरथ' आन्डारपेन्टखौ बे लाफथं खोबग्राफोरखौथ' नोंसोर सायावनो गानोहाय अब्ला बबे खनायाव दोनखोमाखो नोंसोरलाय बथलखौलाय शक्तिमान गंगाधर आंनि मुङा शक्तिमान नङा आरो गंगाधरबो नङा शक्तिमानानो जा गंगाधरानो जा स्पाइडारमेनानो जा बेटमेनानो जा आयरनमेनानो जा सुपारमेनानो जा शक्तिमानजों रावबो हाया बेनिखायनो नोंसोरखौ आङो शक्तिमान होननानै नाम होदों मिथिबाय आरो बेफोरखौ बाद हो नोंसोरो ना क्लिअपेट्राजों हमजाबाबो आंनि मुंखौ दाला मिथिबाय नङाबा आंबो माहाजोन जानाय नङा आरो नोंसोरबो माहाजोन जानाय नङा मिथिबाय बेनिखायनो मा खालाम नोंसोर जेसेबां हमजानानै नोंसोरनि आन्डारपेनानो जिजालायजासे जिफ्लंलायजासे बुजाया मानो आंनि नामखौ दालाथार मिथिबाय जागोन दे गंगाधर आंनि मुङा गंगाधर नङा बहा थांनो हासुनो ओंखारदों आं आच्छा नोंसोरनि ड्रेसा ओरैबायदि माबायदि हासुयो नोंसोर इमारजेन्सि जाबा खर'निफ्राय आथिंसिमथ' जोख्लोबजोबनाय बोरै हासुयो आच्छा बेफोरखौ बाद हो थां हासुयै थां आरो नों शक्तिमान हाबा जाबायना जायाखै नोंलाय आंनि मुङा बेटमेनसो जों बादालि बायदि गोजौआव थानानै बानो हागोन हाया देलाय बालाय हायो देलाय नायनि आं आयौ माला जादुसो जाखो ना मा जाखो बेलाय बे आंनि सुपार पावार होमबा नों बिरनोबो हायो औ आं बिरनोबो हायो आयौ बाला अजा होननानै दामजाबानो जाबाय नोङो अबेबानि सुपार हिर' होननानै फाग्ला है गायाव फै दासो जादों दा थांलाय बे बिलाथि गोजाया हासुनायफोराव बोरैबा सेनासो नांथाबायना दङ खोमा थांलाय जागोन दे आरो खोनासं शक्तिमान आं शक्तिमान नङा आं बेटमेनसो एबार खेबसे फिनफोरा सोलायनानै गान बाथामिसफोर बे सुपारमेनफोरखौथ' आं बुरखायनानै दोननो हागोन दा क्लिअपेट्राया मिथियोबा खम दामगोन बियो बेनिखायनो बिखुङावबो थाव फोननानै थाखानोसै आं बाल्ला आरो क्लिअपेट्राखौ बोरै गादबनो हायो बेखौ नागिरबाय थागोन बाथामिस बुरिनाव जि धोन सम्पति दङ खावसे सावनानै होबाबो सम्पतिखौ गोदान ओंखारफिनगोन बाल्ला एन्टनिय' जोंनि उन गंसे कार फैगासिनो जोंखौ फल' खालामाखैथ' आइनिनो फाव फान्दायनाय जागोन बे हेलौ आयै जोंनि उन कार गंसे फैगासिनो दङ नोंसोर थिनहराखैथ' एन्टनिय' फिसा आंलाय मानो थिनहरनांगौ जाखो आयै दाबो सम दङ एन्टनिय' फिसा आं जेबो खालामथाराखै नंमारगौना आयै बे बारा जुदि माबा मोनसे मिस्टेक मावो अब्ला नोङो नैथि थामथि ब्रैथि जेबो चान्स मोननाय नङा आरो आं नोंखौ बिमा महरै बावगारगोन बेनिखायनो बे बाराव जेबो गोरोन्थि मावनो दासान एन्टनिय' मा बुंखो नोंसा आया बे गारिया जुदि जोंखौ फल' खालामदों अब्ला आइनि अनगा सोर जानो हागौ आरो आं नोंखौ बुंखादोंना जोंलारि नों जेबो साननाङा जेराव आं दं बेवहाय आं नोंखौ जेब्लाबो रैखाथि होगोन जागोन दे अब्लाबो एन्टनिय' आं जोबोद सानो उन सिगां नोंनि आइयाबो जोंनि फिउचारखौ लानानै मा प्लानिं खालामगोन होननानै दाथ' नोंनि आइया मोजांखौनो रायलायो नाथाय आं बिनि खोथाखौ मानियालासिनो जापानाव थांनो ओंखारबाय खम गोसोआव दुखु मोनदों बियो आंखौ नोंनि केरियारा देरसिन बेवहाय आइया मा सानो आं मा सानो बेखौ जेबो इम्पर्टेन्ट साननाङा नों नोंनि केरियारखौ सानग्रोबानो जाबाय आं नोंजों जेब्लाबो दं जागोन दे जोंलारि मानो इसेबां लाखियो होमबा बियो आं बेखौ माबा मोनसे खालामनो नागिरनायनि सिगां एन्टनिय'सो मिथिलायबाय मानो इसेबां लाखि नोङो जोंलारि नोंखौ जापानावसो माबा मोनसे खालामनांगोन नोंखौ जायगायाव हानाय नंला आं नों खुसि खुसि जापानाव नोंखौ आङो जापानावबाबो गारा ओ सेंग्राफोर नोंसोर मानो गारिखौ गेजेराव दोनदों नोंसोरलाय सोरखौ होसोदोंमोन जोंलाय सोरखौ होसोनांगौ जाखो मोजाङैनो मोजां गारिया इउटार्न खालाम
नङाबा खोथाया गाज्रि जागोन। जोंलाय मा खालामदोंखाय? जोंथ' गुवाहाटि फारसेसो खामानिनि थाखाय थांनो नागिरदों। आं गासैखौबो मिथिजोबखायो नोंसोर मानि थाखाय थांनो नागिरदों। माबायदि मोद्ला सेंग्राफोर नोंसोरलाय? बेवहाय जोंनि गारिखौ लाबथेनानै दोननो? नोंसोर मा थांखिनि थाखाय गुवाहाटि फारसे थांनो नागिरदों मोजाङैनो मिथिगौ। बेनिखायनो खोथाखौ दावराव खालामनो गोसो गैयाबा इउटार्न लानानै थांफिन। ओइ बरगयारि, नोंथाङा बेखौ सिनायदोंना? दुरलाय एमएलएनि फिसौला। जों बेजों बांद्राय नांलायबाय थाबा जानाय नङा। जागोन दे, आं मेडामनो कल खालामनानै खोन्थाहरनोसै। सेंग्राफोर, नोंसोर गोरोन्थि बुजिबाय। बेनि फिननायखौ नोंसोर क्लिअपेट्रा मेडामनोसो होनांगोन। जागोन दे, होगोन। आरो नोंसोरबो जुदि गुवाहाटि फारसे थाङोब्ला जोंबो गुवाहाटि फारसे थांगासिनो। बेनिखायनो नोंसोर जिखि खामानि मावा मानो आंनि मेगना नोंसोरनि फारसेल' थाबाय थागोन। जेबो खामानि गैला नामा नोंसोरनालाय? जात खालामबाय थानो बुंबाय थानो। बानलु बेदां, नों बोरै मिथिनाय जोंलारिनि जिउआ खैफोदाव दं होननानै? आं गासैबो खौरांखौ मोनो। माखासे खोथाफोरखौ बुफ्रुलायनानै खोन्थायाबाबो जागोन। औ, एयारपर्ट फारसे। अके। हेलौ, थांगोनब्ला थांगोन। मैया दाखालिसो आं गथ' सासे जोनोम होदों। एसे रेस्ट लानांगौना आंहाबो। मा? माने आं जोनोम होआखैब्रा, आंनि हिन्जावा जोनोम होदोंब्रा। आंनि हिन्जावा जोनोम होनाय माने आं जोनोम होनाय। बानायग्रायाथ' आंसो ना मानसिखौ। बेनिखायनो आंबो जोनोम होबायब्रा। औब्रा प्रिन्सिपाल सार, खोथाफोरखौ एसे बुजिब्रा। जागोन दे मान गोनां प्रिन्सिपाल सार। जागोन दे, आं साननै सानथामनि उनावनो स्कुलाव फैगासिनो। अके बाय। बाप्पावो, बे प्रिन्सिपाल साराबो मा एसे खेबजांजां खहे खथेलै। सानसे साननैखौनो सुटि होनो नागिरा। जों मास्टारफोराबो लाइफ दङना। जों मास्टारफोराबो गांनाय उखैनाय रंजानाय बाजानाय दङना। मा सानसे सुटि लाबाबो कें कें जाहरबाय थायोब्रा प्रिन्सिपालाल'। मालाबा हाफ डे बिबाबो मा एसे कें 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 जाबाय थायोलै। मालाबा दान खोमसि हराव खुब सौनानै खारगोन आं बे प्रिन्सिपालखौ। बांद्राय कें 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 जाबाय थायो। रायलाय नङिनि। साला मिसफोरनोबा जि सुटि होनो नागिरगोन बियो। जोंफोरखौबा सैया खालामगोन ना बे प्रिन्सिपाला। मालाबा दान खोमसि समाव खुब सौनानै थांजागोन बियो आंजों। सोर सिखावा आंखौ सौनानै खारखो होननाय बायदि। मोनथियाखै बे थफिरांखौ। माथो थफिरांसो? औलै आंसो। माथो साइकेल गोदान? आंहा जुनियर थफिरांनि थाखाय लादों। मोजांना साइकेला? मोजांथ' आरो। उन्दैनिफ्रायनो डेन्जार स्ट्रं खालामखागोन आंहा फिसालाखौ। लामायासो बारा थिग नङाना जोंना। बे अमा राजाखौ साला मानो लामाखौ मोजां खालामाखै बियो। बेखौसो एसे दावराव खालामहैनांगौ आं। माथो बुंबावनो आं मालाय। आच्छा, नोंहालाय बहा थांनो नागिरदों? आङो नार्जि बुदांमोननाव माइ राननो नागिरदों। माइ राननो? औ, माइ हाना होनायनि माइ राननो नागिरदों दिनै। आच्छा दे। दे होमबा आं थांनोसै। लामायाथ' बारा मोजां नङालै। अमा राजा, बे लामाखौ जुदि मास मोनसेनि गेजेराव बानायना होआ, नोंखौ आं गोजोनै थानो होआलै बेथा अमा राजा। नोंखौ आं गोजोनै थानो होआ। जोंलारि, मोजाङैनो थांदो। आं साननैसोनि उनावनो गासैबो खामानिखौ मावनानै जापान फारसे फैगासिनो। जेबो नङा एन्टनिय', नों नोंनि खामानिखौ जेसेबां हायो टाइम लानानै मावबानो जाबाय। बाय एन्टनिय'। नोंखौ जोबोद मिस खालामगोन आं। आंबो। नों मा सानो बानलु बेदां? जोंलारिखौ एन्टनिय'नि आखायाव हेगारनानै होगोन? दा आं जेबो खालामा। आं लुबैयो जोंलारिया जेब्लाबो सेफआव थानायखौ। नों मानो दासिमबो गोबाव खालामगासिनो दं बानलु बेदां? जोंलारिखौ मानो दाबो गावनि खालामनानै लानो हायाखै नोंलाय? जों बेखौ किडनेप खालामनानै नोंनो हाबा होगोन। होमबानो गासैबो थिग जागोन। बे खामानिखौ आं मावनो हाया नामा? जोंलारिखौ आं हाबा खालामनो दिनैबो दाबो हागोन। नाथाय आं जोंलारिनि एजेन्सि मालाबाबो खामानि मावा। सानसे बेनो आंखौ हास्थायनानै फैगोन, आंखौ नागिरफैगोन। जेब्ला जोंलारिया आंखौ मोजां मोननो लाजेनगोन, अब्ला बियो आंखौ नांगौनि बारा गोसो थोगोन। बुहुमनि सिखिरि मानसिफोरजों नांलायनानैबाबो आंनि जानो जुजिगोन। आंखौ मोननो थाखाय बियो बुहुमनि गासैबो मानसिजोंनो जुजिगोन। नुबाय बियो एन्टनिखौ बेसेबां गोसो थोयो। अब्लाखि जोंलारिया नोंखौ मोजां मोनबावगोन। नायबायल' था, जोंलारिया आंखौ सानसे मोजां मोनगोन। आरो बे समाव आंनिख्रुइ बांसिन बियो गावसो आंखौ मोजां मोनगोन। नोंसोरनो आं खोथा होबाय। अब्ला बै समखौ नेनानै थाबाय बानलु बेदां। जोंलारि, थांदो। बाय एन्टनिय'। बाय। जोंलारि एयारपर्टआव सहैबायना? दे मोजाङै थां दे दे जापान सहैनायनि उनाव कल खालामहरबानो जाबाय। दे आंबो खामानि मावगासिनो। खामानिखौलाय मानोथो थाब मावनानै फोजोबाखै? दसे उनाव आलासि फैगासिनो दङ। सिथ्लायाव मिथिं जागोन। सिथ्लाखौ एसे थाबैनो साफा खालामदो। जागोन दे, आं खामानिखौ थाबैनो फोजोबनोसै। दे, खामानिफोरा थाबैनो फोजोब। बेफोरबायदि मोनसे खामानियावनो गोबाव नांनानै थाबाय थाबा जाया। आबै, मानि थाखाय सन्थला आदैखौ रायदों नों? आंखौ रायाखैलै बानलु बेदां। आबै, मानो रायदों? आं जेबोखौनो रायाखै। माइखौनो दासिमबो रानखाङाखै नालाय
आरो दा मिटिं दङ गिदिर गिदिर मानसिफोर फैगोन बे सिथ्लायाव मिटिं जानांगौ होननानैसो आं माइखौ थाबैनो क्लियार खालामनो होदों बे खोथाखौ नों मोजाङैबो बुंनो हायोना आबै मानो खाब्रां रावै बुंदों थाथों सन्थला आदैया बे माइखौ बेवहायनो दोनथों आदै माइखौ जेबो खालामनांला नोङो थांदो न'आव जेबो नङा माइखौ आङो बस्थायाव सोजोबखानोसैमोन एफा बुरजा माइखौ नों हारसिङै बस्थायाव सोजोबनो हाया थांदो नों न'आव बे माइया न'आवनो थागोन मिटिं जानो दङब्ला न' सिङाव जाहैनो हागोन बानलु बेदां नों मानो इसिबां अख्रा जाखो आबौ आंलाय मा मोजांखौसो बुंदों दा माइखौ हुजोबोबासो सिथ्लायाव मानसिफोर फज'नो हागोन होननानै बेवहायलाय आं माबा गोरोन्थि बुंदों नामा आदैया हारसिं माबोरै मावनो हानांगौ जाखो बेनि खामानियानो बेनोखाबा हारसिं जा लोगो जा बेलाय गावनि दायथ'खौ मावखानांगोन ना ओरैनोथ' मावाखैना बे खामानि नालाय खामानि अब्लाबो मानो बेफोरबायदि रावै बुंनांगौ आदै नों न'आव थांनो हासिगौ जेबो नङा बानलु फिसा आं माइखौ सोजोबनोसै बस्थायाव जेबो नङा आदै हाखु दाखु खालामनो नाङा मा होनबावगोन आं नोंखौ बानलु मानो इसिबां अख्रा नोंलाय हो आं जेबो अख्रा खालामाखै आबै जुदि आदै सन्थलाया हाखु दाखु बे माइखौ साफा खालामनानै सिथ्लाखौ क्लियार खालामबाबो आं नोंसोरनि मिटिंखौ साउन्ड बक्स लगायनानै दावराव खालामगोन आयो मा होननाय जादोंसै नायबानो जाबाय आं मा खालामनो हाया दे आलासिफोरखौ न' सिङावनो सोहैगोन आं बानलु फिसा आंनि थाखायनो आबैजों बिदि बुंलायनो नाङा मानि थाखाय गेदेर मानसिजों उल्था बुंफानो हामा बानलु फिसा जेबो नङा दा गासैबो खोथायावनो गेदेर मानसिफोरा सैथो जाजोबो बे नङा नों जेबो साननाङा आं माइखौ नोंजों सोफानायाव हेफाजाब होगोन नाङा बानलु फिसा नाङा बेफोरबायदि जेबो खालामनाङा जेबो नङा आं माइखौ सोफागोन बानलु फिसा नाङा दे आं हारसिंनो हागोन जेबो नङा आदै आं नोंजों हेफाजाब होनायाव जेबो खहा जाया आंहा अब्लाबो बानलु फिसा नाङा माथो मोजांथार नुथारदोंलाय बानलु बेदां खामानिखौलाय मावनो रोङोना रोङाब्रा नोंलाय ना देखायफ्लादोंसो नेवला मालै जियानो जाया मानो नोंसानि आफाया माने बानलु नोंसानि बिफाया आंनि गोसो थोनाय दावदैखौ खुदुमनो नागिरनायनि थाखाय गाबोन मिटिं खुंनो नागिरदों फुंनि 8 बाजियाव बेनिखायनो आङो अमा बसनि जानानै आरो लाब्रा फारानि प्रेसिडेन्टनि हालमाजि जानानै आं बे खोथाखौ बुंफैनाय जाबाय गसायानो दावदैखौ खुदुमनायनि थाखाय गाबोन फुङाव मिटिं लिंनाय जागोन एसेनोसै थेंक इउ गसाय बिदिब्ला बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा गाबोननि एपिसडखौ नेनानै थालायदो दे होमबालाय गुसुंबाबो लाबोलायबाय बाय लोगोफोर बयबो मोजाङै था गुड नाइट आरो कमेन्टखौ जों फारि नायगासिनो दङ एसे धैर्य ला एसे पेसेन्स ला जों भिडिअखौ लाबोनो हानाय मानिखौ लाबोबायानो थागोन जिउ थासान्दि दे होमबालाय फिसाफोर गुड नाइट